बैसागु मोसाग्राफोर आरो नाहन बैसागु मोसाग्राफोरा हेल' लोगोफोर बयखौबो दिनै आंनि बे गोदान भिडिअ फिन खेबसेबाव गोसो गोथारै बरायहरबावनाय थाबाय। दिनैनि भिडिअआ जाहैगोन जोंनि बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिजों खुंफुंजानाय थुलुंगा फेस्टिभेल। बे थुलुंगा फेस्टिभेलजों लोब्बा लाखिनानैनो दिनैहाय हारिमुआरि हान्जा सुरनाय दिनैहाय हाबाफारि दङ। बे हाबाफारियावनो जोङो बाहागो लानो थाखाय जोङो दिनै दंफैयो नैबे बड' बिफाननि मोखाङाव। नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला नायलांबाय थागोन होननानै मिजिंथिबाय। दायो नै जोङो रेडि खालामगासिनो दङ। हिन्जाव गोदान नुजोबखाबाय। बेयावहाय जोंनिया नै हिन्जाव गोदानखौहाय देलायहोगासिनो। हिन्जाव गोदान देलायदों। बेयाव दङ जोंहा बाथौ। बाथौआ जोंनि बर' हारिनि मोनसे गुबै एबा गाहाय धोरोम। बे बाथौ धोरोम सिबिनायखौबो जोङो बेयाव दिन्थिफुंनो लानाय जादों। लोगोसे नैबेयो जाबाय हाबायावहाय बाहायग्रा दन, बेखौबो लाहार फाहार खालामगासिनो। अन्नानै बयखौबो गुरै खावलायोदि नोंथांमोना गासैबो जोंनि आत्माखौ बिल्डिंआवहाय गासिबो रेडि जाजोब्बाय। फैदों। दे दामलाय लोगो। Ayo, kalau orang yang Dari Somai. नोंहा ओंखाम हैग्राना? बिसोरो जाहैबाय ना गुरनो थांग्राफोर गासैबो रेडि जाजोब्बाय। दायो ओंखारलांनोल' बाखिसै। दायो थांनोसै आरो। बेयाव जोंहा गासैबो बर' बिफाननिल'। गुबुन गुबुन बिफानफोराबो गावबागाव बिफानारि हिसाबै बेफोरबायदि दिन्थिफुंनायखौ लादों जानो हागौ। बैनिफ्रायसो जागोन ना? दायो दंफैयो गेट मोखाङाव। बेयाव गुबुन गुबुन डिपार्टमेन्टफोरनियाबो गुबुन गुबुन दिन्थिफुंनो लानायखौहाय नुनो मोनदों। दायो गेट मोखाङाव जोङो ज' जानानै दङ। बेनिफ्राय आवगायलांसिगोन। जेनाखि हान्जा सुरनाय बेखौ खालामनांसिगोन। थिंख्लि बाननाय। मा बियो? ना हमनाय। नावलाय? हादान सिफायग्रा। मा बियो? अ ओंखाम मोनसे
नोंसिना मा संग्राय मा जोंनि डिपार्टमेन्ट बाथौ धोरोम सिबियारि बाब गावसोरखौ खेबा जादों दिनै भिडिअसो समायना नोंखौ नुदों दे नायनि नोंनि बेनारखौ बर'नि हाबा हेना बैराथिना नोंसोर ओइ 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 खेबगोन दे र' हिन्जाव गोदानखौ एसे नायनि मोखांखौ हिन्जाव गोदान मिनिसोहाय टङालि नङालै मा गोदाव सोराव जाया मा मिथिखागौ दा जोंनि डिपार्टमेन्टनि बर' डिपार्टमेन्ट नोंना मा होनदों थावख्रि लुनाय बोरो थावख्रिया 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 बोरो नायनि सोरनिबा आर'नाइ गोजा लुना खिन्थालाय लुना खिन्थालाय दे जाबाय ना जाबाय जाबाय नायनि नोंसिना बेनारा बेनारा बैसागु रंजानाय दे मोसालाय एसे नायनि बेनारा मा होनदों हादान सिफायहैनाय हादान सिफायहैनाय नानि रसनि औ कृतिका नायनि सान्द्रि लादों हादान सिफायनो ओइ हादान सिफायनो नोंना मा होनदों ना हमनाय खखासे ना ओइ नोंखौ नुवाखै ना हर दे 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 हादान सिफायगोन ना दे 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 नासो लायगोन सरि सरि हालेवनाय हालेवनाय हालेवगोन ना दे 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 समायना ओंखामहैगोन दे दे औ माबा मा नामलै रैसुमै जौवेन मा खालामगोन मै होगोन हाब्रु नांलायबाय माथो ओरै ओरै नोंहा मा खालामगोन माइ रोगागोन दे दे नों बड'लेण्ड इउनिभार्सिटि बैसागु मोसाग्राफोर ओरै नाहर बैसागु मोसाग्राफोरा भिडिअसो नामा बावनो रावबो गैयाब्ला आंखौ लानानै थांफोर
हानजा सुरै सुरै दायो नै जोंनि बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि सिङाव जोङो हाबफैफिनबाय दायो बयबो गावबागाव मासि लानानै जिरायफैबाय बेनिफ्राय बेयावहाय माखासे सोंनाय फिननाय जासिगोन बिदिब्ला दिनैनि भिडिअआ एसेयावनोसै लोगोफोर नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक कमेन्ट शेयार खालामनानै होदो लोगोसे नोंथाङा जुदि आंनि चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै Hadir safarni